তিনি হিরাপুর এলাকানি ফরিদ মিয়া नकआउट फुटबल टुर्नामेंट अब थांनाय प्राय 15-20 दिन तीय कन्टिन्यू टुर्नामेंट मैच चलेखा दिनै फाइनल मैच आं फाइ सफायखा तैयार हिरापुरनि विशेष खालायै सिनि जरा यूथ यंग्स बरक दंनाय रखनो बाहायके ड्राग्सनि हयते हाकसाल खालायनाय अबसिनि स्टेटनि ऑनरेबल चीफ मिनिस्टर प्रोफेसर डॉक्टर मानिक साहा महोदयनि बिनि आवेदन बाय सिनि सरकार 2018 सरकार कताल फैमानि यागुलो विशेष खालाय जरा सिनि गेम्स जरा इंटरेस्टेड बा स्पोर्ट जरा इंटरेस्टेड बरकनो तैबो कुचुगति सानानि तै विशेष खालाय जरा यूथ ड्राग्स बाय जरा गोरोङै दंनाय रखनो बाहायके हाकसाल खालायनाय ड्राग्स नि याकनि बाहायके पियकनाय कारण अबसिनि गभर्नमेंट हयतेबो गोबां जागाबो जों माहाय एवारनेस प्रोग्राम खालायो गेम्स नि बिसिंथि खालायो जों बर'नि थानिबो आवेदन खालायो जाहाथे अ ड्राग्स केबो यूज खालायै निजिनि लाइफ न केबो देस्ट्रयता खालायथों कारण प्रत्येकटा यूथ नि बुमा बुफा बाय जुबक नि जत गार्जेन दंनि कायसा विजन दंग जे बसा तरै लखां कांकाय काहाम सोरमों मानै काहाम कायसा सरकारनि सुजुग सुबिदा बा सेफ साफ मानानि बागै जतन मुसुंगो आं जुदि ड्राग्स आव जुदि क्लाय तंखां कांकाय आनि लाइफ ता मंगनायबा आबनो चिनि सिक्ला रखने थानिबा जतनै थानिबा जों आबनो पोसग्रनानि बागै जों जत सम्भव चिनि गभर्नमेंट थ्रु सै खालाय जों एवारनेस प्रोग्राम खालायो बे सोशल अर्गानाइजेशन बा क्लाब्स बा एलाका व्यक्ति जत यूथ डकनबो जों माहाय उद्योग नामानिबा बेलायखना हामबाय मारो स्पेशली चिनि त्रिपुरानि स्पोर्टनि बिसिंथि खालाय सिक्ला रखना तैबो तिसानानि बागै चाइतगै दङ ताबो त्रिपुराबो चिनि गभर्नमेंट फाइमानि परे इंटरनेशनल क्रिकेट स्टेडियम अब स्नामजागै दङ बुसगांनि नवेम्बर डिसेम्बरनि बिसिङावनो अब इनग्रेशन खालायजाकनाय आरो जागाबो जों इंटरनेशनल क्रिकेट स्टेडियम जों जुदि मानखां गांगाय गोबां सिक्ला रखना तैबो कुचुक साकाबा तिसानानि बागै ते ड्राग्सनि हयता हासाल खालायनायनि बागै जों आकर्षणीय खालायमानाय आबनि बागै सामंताङै दङ ते जत सिक्ला रखना आं कबकनाय आनि रांचानि ताकुक संना आं कबकनानि मुसुंगो अमाहाय ड्राग्स केबो यूज खाय दङ गांगाय या कान्नानि अंथं ड्राग्स जावै केबो जीवन तमाहिन फुटबल नकआउट 2023 ग्रैंड फाइनल मैच शुरू হয়ে যাচ্ছে जाते समाय जाता सिनि फुटबल टूर्नामेंट अंथं क्रिकेट टूर्नामेंट अंथं विभिन्न खेला दुला दङ आ खेला दुलाबा एंगेज खाय तंखांगाय ड्राग्स दिगिबा आकर्षण बेसि अंगलाक आबनि बागै जों खेला दुलानो जत मानसक जों बांग्रानानि नांगौ सुदु सरकारना डिपेंड खाय तंमा बायंगिया स्टेट गवर्नमेंट डिपेंड खाय तंमा बायंगिया एडिशनल डिपेंड खाय तंमा बायंगिया जों खुदबो एलाका व्यक्तिक अमाहाय दिनै हिरापुर तमा पेकवार जला एरिया नि बरनां बेलायखा हामबाय मारो बरक नि बिसिंथि उद्योग नामानिबा दिनै हाजार हाजार बरक दिनै अ खेला नायनानै बागै फायलाय जाक जों बरनि बिसिंथि बरनां मेसेज नाय जतना हामबाय।